बिथाङा ना देगावबो मोनफैबावदों नै हाजोआव जायोसो जागोन दा अयथासार मेजेमलै बिदि ना देगावा बिराद लागाव दामाकार मावलांगासिनो दं जोङो ओरैबायदि मोजां हाजोआव बेव नुखायो अयथासार मोजांखा लामाया दैसा सेरजों बिरलांनाय दाउब' फालोआ जिना जिना थांगासिनो दं जों थांगासिनो दं बोथो बोथो जालाङो बोदोर गोसोआ बोथो बोथो बुंलाङो बोदोर गोसोआ आरो खेबसिन लामाया टेनसन गैया लोगोफोर बरियाल' नै फैनो हायो ग्रेबोल गोनां जाखाने गासैबो गारि फिसाबो फैजोबनो हागोन क्रेटा बायदिसिना सुइफ्ट बलेर' बरियाल' लामाया मावरिया हाजोनि सुसगेटमोन इयो सेस बायलाबायजोब्बाय आरोना दै देरनानै हाजो मावरियानि सुसगेट इयो माने नैयावहाय बायलाजोब्बाय आरोना नै बायजोब्बाय हाजो मावरियानि सुसगेट बिराद मोजां जायगाया बेरायनोहाय नायलांबाय थानो हागोन लोगोफोर हाजो मावरियानि सुसगेट बियो बिराद देरदों नै अयथासार देरगासिनो दं दैयाबो गिनांगौबो जालायलाङो दैयाखौबो अयथासार जानाय देरगासिनो दं दैयाबो नोंथांमोना नायनो हागोन नै माने बेयावहाय माने पासपर्टबो दङ मा होनो कन्डिसन खालामना दं बर्ड अफ आसाम MGM रेगा होनलायदों नै नायनो हागोन लोगोफोर माने ओरै दावखोलाङोब्लानो भुटान मोनहैगोन आरोना भुटाना खाथियावनो दङ माने बारा गोजान नङा भुटानाबो नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन बिराद मोजां जायगा बियो माने बियो चिरां डिस्ट्रिक्ट खयला मैला बिसिनि सिङाव थानाय ओरै दावखोबोनांगौ आरोना सिदा साहा माने बे जायगाया चिरां डिस्ट्रिक्टआवनो आरोना खयला मैलानि साहा दावखोबोनानै ओरै गामि गेजेरजों आमथिखा बालागारिजों हाबदो हाबनानै ओरैहाय मोनसे सेसा दखान दङ बे सेसा दखाननि सिदा साहा फिस दावखोदो ओरै दावखोबोनानै सा जोबथारनायाव हाग्रा बाउन्डारावहाय मोनसे SSB केम्प दङ बे SSB केम्पआवहाय माने रायज्लायदो पारमिसन बिदो ओमफ्राय बाइकफोरखौहाय एन्ट्रि खालामनानै माने फैदो आरोना रायज्लायना फैनाय बायदि जाया जों रायज्लायना फैयोब्ला साबसिन जायो आरोना बिराद मोजां जायगा दङ ओरैबायदि माने पिकनिक जानोथ' रायज्लायजाया अखा हालाबो टेनसन गैया माने न' दंखायो खाथियाव बिराद मोजां नै जायगाफ्रा नायनो हागोन ओरै हाजोफ्राबो नै बिराद मोजां दंफां लाइफां दङना माने बेयाव लेरख' बागानबो दङ आरो लथख' बागान बा थालिर बागानबो दङ ओमफ्राय माने हाग्रायाव माने बिराद गोबां बुस्थुफोर दं आरोना मोनजायो माने हाग्रायावबो जाग्रा बुस्थु दङ खालाजाम दङ मोजां फिथाइ सामथाइ दङ जानो हागोन लोगोफोर नैबे हाग्रायाव मोनजोबगोन आरो बे हाग्रायाव दंजोबो नायनो हागोन ओमफ्राय ओरै बेथ' बे भुटानसै दा बिराद अखा हादोंमोन दसेल' सोरांदों बे साखाथियावनो माने भुटाना ससे थांबानो मोनसै बेखायनो नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन आरो मावरिया हाजो होननानै लोगोफोर माने हाजो मावरियायावहाय माने थाइजौ बिफां गायनानै दोनफैनाय जादों आरोना देनांहाय माने बेयाव पिकनिकफोर जाफैयोब्ला थाइजौ फिथाइबो मोनजागोन आरोना नायलांनो हागोन लोगोफोर बिराद मोजां बे थाइजौआ बेलाथियो खान्थाल बिफांबो बागान खालामनानै दङ नै मोनजाजोबगोन फारसेनिफ्राय हाजोआव फैलाबो टेनसन गैया हाजोआव नै थालिर फिथाइ दङलै लोगोफोर मोजां नायला नुनो मोनगोन आरोना माने बुस्थुआ हाजो गाखोनांगौ गोनां जायो नालाय दा बे हिसाबैनो जोङो गाखोना खाहैनाय नंला नै बेयाव दांसे दङ मोनथ'वाखैमोन आरोना मोजां नायलासो सिनायगोन नायनो हागोन लोगोफोर माने मावरिया बैयो नायनो हागोन लोगोफोर माने मावरिया हाजोआव फैब्लाबो खुनु टेनसन गैया माने बै अखा हालाबो दामब्रा हायोना दामब्रि हायो हाबाय थाथों टेनसन गैया दाथ' दामब्रि हालाय हागासिनो दङ नै होमब्लाबो जों माने न' दङ आरोना बे न'आव जों रेस्ट लानो हागोन आरोना टेनसन गैया बेयावहाय थं बायदिसिना दोननानै जोङो दायो माने भुटाननिफ्राय हाजो मावरियानिफ्राय नामायफिननायावहाय नै जे ब्रादारखौ लोगो मोनदों ना सारदों आरोना मथा मथि सेरनैसो जाबाय ना देगावा गोगोमखा मथा मथि
आधा केजियानो जागोन अयथासार बिथाङा नादेगावबो मोनफैबावदो नै हाजोआव जायोसो जागोन दा अयथासार मेजेमलै बिदि नादेगावा हाजोनि जिरि जिरि बोहैनाय दै थारमाने बुस्थुआ हाजोआव अखा हाना होनानै दै देरनायखाय माने गेन्दा जादों आरोना बिराद मोजां हरै सोनाबथिंजाय दङ बिराद गिदिर दैया गोथां लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो मावरिया हाजोआव पिकनिक जाफैयोब्ला माने मैगं थाइगं बायनानै लाबोस्लाबनो हायाब्लाबो जायो नोंथांमोना फैनानै बेबायदिनो बेयावनो मोनगोन नायनो हागोन लोगोफोर थारुन बागान दं नै थारुन बिराद मोजां जानो बिराद गोथाव मैगं गैयाबाबो डाइरेक्ट फैनानैहाय थारुनखौ बुरनानै जाफैनो हागोन आरोना बिराद मोजां मोजां थारुन बागानबो दङ बिथांमोना खेबसे जाबानो गैयालाबो 10 बोसोरबाबो 20 बोसोरबाबो बावनाय नङा आरोना बे थारुननि मजाया मा रोखोम ओरैबायदि जाबाथाय माने गारामायावहाय बिलोगो खानानै थायो बा सिगि खानानै थायो आरोना बे गारामायाव एकबारे माने बिलोगो खानानै थागोन आरो बियो होमबा नोंथांमोना बावनाय नङा माने खेबसेखालि मावरिया हाजोआव थारुन ओंख्रिजों पिकनिक जानाया नोंथांमोना गोसोखांनो गोनां जागोन आरोना नायलांबाय थानो हागोन दैफ्राबो बिराद मोजांनो जिरि जिरिल' नायलांनो हागोन पिकनिक जाफैयोबा वा नायनो हागोन सिपिट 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 दै बाज्रुम हाजोनिफ्राय नायनो हागोन बिराद मोजां मोजां हाजोनिफ्राय दै बाज्रुमो नोंथांमोना नै नायलांनो हागोन हाजोनिफ्राय दै बाज्रुमदों बै जिरायनानै फैदों आरोना मावरिया हाजोआ नायनो जोबोद समायना नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन बेयो पार्ट 1 भिडिअ आरो पार्ट 2 भिडिअ नुबावगोन नोंसोरो बिराद मोजां नायनो समायना नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन